खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे प्रान्जल नार्जारि निउज चेनेल बर' हारिनि गेजेराव देरफुहांनाय निउज चेनेल बे चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय। दिनै जों मानि बागै खोथा सावरायगोन नोंथांमोना बेखौ टाइटेल आरो थाम्बनेल नायनानै मिथिखाबाय जानांगौ। जोङो दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव गोदान ओंखारनाय आफाद बिथांमोना दिनै जोंनि बे बिटिआर फारसे बा बड'लेण्ड फारसे बा आसाम फारसे फैफिनगासिनो दङ। दा बेखौ लानानै जोङो माखासे खोथा सावरायगोन। जोंनि बर' हारिनि गोदानै ओंखारनाय आफाद NLD आफादनि दैदेनगिरि एम बाथाजों लोगोसे एम बाथानि गासैबो सोद्रोमा 60 जन सोद्रोमाफोरा दिनै आसाम फारसे फैफिनसिगोन। बिथांमोना गोजोन गोरोबथाखौ सावरायलायनानै बा उननि फारसे साननानै बिथांमोना गाव गावनि न' फारसे फैफिनसिगोन। लोगोसे बिथांमोननि फैफिननायाव बिथांमोननि न'खरनि सोद्रोमाफोरा रोजा रोजा गोजोननाय फोरमायदों। लोगोसे एम बाथानि बिसिजों लोगोसे बिथांनि बिब' बिथांमोनाबो रोजा रोजा गोजोननाय फोरमायदों। मानोना एम बाथा बिथाङा बावैसो सान सिगां बिटिआर गोरोबथानि उनाव गावनि न' फारसे फैदोंमोन आरो बिनि उनावनो बिथांमोना गोजोननाय गैयैलाय हाग्रा फारसे थांफिनदोंमोन। नाथाय थारैनो दिनै बिथांमोना गाव गावनि न' फारसे फैफिनसिगोन। आरो बे हाबाफारियाव जोंनि बिटिआरनि गायखनगिरि प्रमद बर', आसामनि मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथांमोना बाहागो लानानै बिथांमोनखौ बरायगोन। लोगोसे बिथांमोन फैगोन खौरांखौ लानानै आसामनि चिफ मिनिस्टार आरो आसामनि गोबां दैदेनगिरिफ्रा रोजा रोजा गोजोननाय फोरमायदों। लोगोसे जोंनि बर' रायजो राजाफ्रा बांसिनानो गोजोननाय फोरमायदों आरो बिथांमोना दसे समनि उनावनो बा नैबे समावनो मोनफैथारसिगोन उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय लालपानि ओनसोलाव। बिथांमोना फैगोन आरो बिथांमोनखौ बयबो बरायगोन। जोंनि बर' रायजो राजाफोरजों लोगोसे बर'फोरनि दैदेनगिरिफोरा बिथांमोना थारैनो जोंनि बे बड'लेण्ड फारसे बा आसाम फारसे फैगासिनो दङ। दासान्दि बिथांमोना फैगासिनो दङ। दसे समनि उनावनो मोनफैथारसिगोन। जेब्ला आं भिडिअखौ हगारगोन बा आपल'ड होगोन अब्लासिम बे समाव मोनफैनोबो हागौ। दा जियानोजा लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनदों नोंथांमोननि मोननायखौ कमेन्ट बक्सनि गेजेराव खोन्थाहरबानो जाबाय। लोगोसे आं बेखौनो बुंनो सानो जोंनि बर' हारिनि गेजेराव बे समाव उदखारि आफाद बा बिग्रायारि आफाद गैथ'ला। मानोना बिथांमोना दिनै फैगोन आरो दिनै फैनानै हाथियार गथायगोन आरो माखासे गोजोननि फारसे खोथा सावरायगोन। दा बेनिखायनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोजोननाय फोरमायदों जाहाथे जोंनि बर' हारिया गोजोन खौसेयै फैयो। बेनि अनगायैबो बिथां एम बाथानि बिसिजों लोगोसे एम बाथानि बिब'मोनाबो जोबोर गोजोननाय फोरमायदों। मानोना बिथांमोना दिनै जोंनि बे बड'लेण्ड फारसे फैफिनसिगोन। बिथांमोना गोजोननि फारसे खोथा सावरायनो थाखाय जोंनि बे बिटिआर फारसे बा बड'लेण्ड फारसे बा आसाम फारसे फैगासिनो दङ। दासान्दि बिथांमोना फैगासिनो दङ आरो बे समाव आं जेब्ला भिडिअखौ आपल'ड खालामगोन अब्लासिम बे समाव बिथांमोना लालपानियाव मोनफैसिगोनबो जानो हागौ। दा जियानोजा लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनदों नोंथांमोननि मोननायखौ कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। जोबोर थाब भिडिअ खालामनांगौ जादों मानोना नैबे आङो लामायावसो दंफैयो। नोंथांमोना गारि खारनायखौ नुदों जानांगौ। जायखिजाया बेयाव दंफैयो आरो आङो बिथांमोनजों सिगांनिफ्रायनो जोंनि बे आसामनि मन्त्रि आरो आसामनि माखासे दैदेनगिरिफोरजों सावरायलायगासिनो दंमोन। आरो बे सावरायनायनि गेजेरजोंनो बिथांमोना दिनै मा बार दिनै बिस्थिबार। बे बिस्थिबारखालि 2021 मायथाइनि बिस्थिबार आरो 22 जुलाइ बे दिनखालि बिथांमोना फैगोन आरो सोरखारनि सिगाङाव गावसोरनि हाथियारखौ गथायनानै गोजोन गोरोबथानि बागै खोथा सावरायगोन। दा बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोना आङो दिनैनि भिडिअआव बेखिनि सुंथाब भिडिअखौ लाना फैबाय। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामगोन होननानै लाइक खालामगोन होननानै आरो जाहाथे आंनि बे चेनेला थाबैनो 200 साबस्क्राइबार मोनहैयो बेनि थाखाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामगोन होननानै। गोजोन्थों। जय बर' हारिनि।